हेलो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जाय आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव जेसेबांनाखि दायो नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनैनि बे दिनजों लोगोसे बा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोनजों सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथियैखौ मिथिनो खोनाफेरैखौ खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै नोंथांमोनजों बे मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो शेयार खालामनो सानदों। बे बाथ्रायानो दिनै बेनो जाहैबाय जायहा गियानखौ हामजायो बियो फें जायो। बेनो जाहैबाय बाथ्राया खनसेबाव जायहा गियानखौ हामजायो मोजां मोनो बियो फें जायो। डेट मिन्स बियो कारेक्सन खालामजायो। मिथिबायना? जायहा गियानखौ मोजां मोनो गोरोन्थि मावदोंब्ला बिथाङा कारेक्सन खालामनायखौसो मोजां मोनो आरो हामजायो। बेखौनो दिनै नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो मानसि जाथि जानायखाय जोंनियाव गोबांथार दिनै दुरबलथाफोर दिनै जोंनियाव दङ। नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? दिनै मानोथो गिदिर गिदिर डिग्रि हल्डार जाब्लाबो जोङो गिदिर गिदिर लेखा बिजाबफोर दिनै फरायब्लाबो गोबांथार समावनो जों दिनै गोरोन्थि जाफ्लाङो, गोरोन्थि खालामफ्लाङो, सोरबा सासेनि बा गोरोन्थि मावफ्लाङो। नाथाय सोरबा सासेया बे गोरोन्थिखौहाय कारेक्सन खालामदोंब्ला बाइबेला जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होननानै बुंदों? जायहा गियानखौ हामजायो बियो फें जायोनो। दिनै बेखौसो बुंदों। दिनै बेनि सायावनो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों बेखौसो दिनै नोंथांमोनजों गुसुं बे भिडिअनि गेजेरजों दिनै शेयार खालामनो आङो सानदों। बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो आंनि साबस्क्राइबार जेसेबांनाखि दङ नोंथांमोनखौ गिबियावनो आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे आं दिनै खुलुमनायजों साबायखर बावदों। नोंथांमोननि आंखौ अननाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरिफोर दङ साफ्रोमखौबो आङो आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे गिबियावनो साबायखर बावहरग्रोबाय आरो हाजासे आंनि गोसोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ जासिहरदों। जायफ्रा आंखौ अनो मोजां मोनो आरो आंनि भिउवार्स एन्ड माय डियार साबस्क्राइबार्स जेसेबांनाखि दं आरोखि। अब्ला फैदो बे समाव गुबै बाथ्रायाव जोङो दिनै सावरायनो लादों जायहा गियानखौ हामजायो बियो फें जायो। आं दिनै बे बाथ्राखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय बेखौ दिनै खनखांनानै लानाय जादों आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। आं दहाय गिबियावनो होनबाय जोङो गोबांथार डिग्रि हल्डार मानसिब्लाबो गोबांथार समाव दिनै जों गोरोन्थि खालामफ्लाङो आरो दिनै जोंनि बे गोरोन्थि जानायखौ सोरबा सासे कारेक्सन खालामोब्ला दिनै जोङो गोबांथार समावनो लाजिनांनायसो मोनो बा दुखु मोनो। आरो ओरैबायदि मानसिफोरबो थायो जोंनियाव सोरबा सासे गोरोन्थि खालामोब्ला सोंखारियो ओमफ्राय गाज्रि कमेन्ट खालामो। दाथ' जोङो नुगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय बिराद मानसिफोरनि कमेन्टखौबो आं फरायो आरोखि आरो आं इसोरखौ हामबाय होनो आंनि भिउवार्सफ्रा आंनि साबस्क्राइबार्सफ्रा आंखौ गाज्रि कमेन्टखौ होफेराखै होननानै आङो सानो आरो आङो फोथायनानै लायो होनायबो नङा होननानै। जोङो गोबांथार समावनो दिनै जोङो गोरोन्थि जाखायो आरोखि नाथाय गोबांथार समावनो जों दिनै नुनो मोनो ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा सासेखौ जोङो कारेक्सन खालामनाय, सोंखारिनाय, सोरनिबा सासे गोरोन्थिखौ बुंनाय बेबायदि नुनो मोनो आरोखि। नाथाय आंनि दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनाया दिनै बेखौ लाफादेरनाया दिनै बेनो माने जेब्ला जों सोरबा सासेखौ कारेक्सन खालामगोन सोरबा सासेनि गोरोन्थि बा आंनि गोरोन्थियानो जाथों जोंथ' भुल मावखायोखा नालाय
ना जोंथ' गोरोन्थिनि मानसिखा बुहुलनि मानसिखा जोङो गोरोन्थि खालामखागोन बुहुलखौ मावखागोन जेसेबां समसिम नोंथाङा बा आं जों बे संसाराव थांनानै थागोन एसेबां समसिम जों गोरोन्थि मावखागोन नाथाय बे गोरोन्थिखौ जुदि जोङो कारेक्सन खालामनांगौब्ला सोंखारिनायजों नङा होननानै आं सानो गाज्रि कमेन्ट गाज्रि वार्ड सोदोब होनायजों बिथांखौ कारेक्सन खालामनो हागोन होननानै आं साना बेनि जायगायाव आं सानो ओरैबायदिसो जुदि जोङो सोरनिबा गोरोन्थिखौ कारेक्सन खालामनो जुदि जोङो थाङोब्ला मा खालामनांगोन जोङो नाजावजाथावथाव बाथ्रा ना मोजां बाथ्रा मोजां सोदोब मोजां कमेन्ट जोङो खालामनो नांगोन आरो बिथांनि गोरोन्थिखौ मा होनो फोरमान होनानै प्रुफ होनानै जोङो दिन्थिनो नांगोन आरोखि अब्ला आं जुदि गोरोन्थि मावबायब्ला सोरबा जुदि गोरोन्थि मावदोंब्ला नोंथांनि कारेक्सन खालामनाया सुद्रायनाया राइट नाजावजाथावथाव जानायखाय बिथाङा नाजावगोन आरोखि नोंखौ मान होनानै सोलोंगोन आरोखि नोंनि कमेन्टजों नोंनि बाथ्राजों नोंनि कारेक्सन खालामनायजों बिथाङा सोलोंगोन आरोखि बेबायदिसो जोङो दिनै गावजों गाव कारेक्सन दिनै खालामज्लायनो नांगौ आरोखि थ' बे कारेक्सन खालामनायनि जायगायाव जुदि नोंथाङा गाज्रि सोदोब बाहायबायब्ला सोंखारिबायब्ला गाज्रि कमेन्ट होबायब्ला बोरै सोलोंगोन बै मानसिया रागासो जोंगोन ना जोंगोन नोंथाङाबो जोंगोन आंबो जोंगोन आरोखि थ' बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों नोंथांमोननो फरायनानै आङो खोनासंहोनो गोसो जादों थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 12 बालाबनि 1 सिरि Proverbs chapter 12 verse 1 जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेबायदि लिरदों आरोखि ना जाया गियानखौ हामजायो बियो फेंजायो नाथाय जाया मुर्खु बियो सुद्रायनायखौ हामजाया होननानै बुंदों कारेक्सन खालामजाग्रा मानसिफोरनि सोमोन्दै दाना बुंलायबाय मिथिबायना ओरैबायदिनो जुदि सोरबा मानसिया कारेक्सन खालामदोंब्ला आरो जाय मानसिया गियानखौ हामजायो मोजां मोनो बेबायदि मानसिफ्रासो सुद्रायनायखौ नाजावनानै लायो फेंजायो होननानै बुंदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जायहा गियानि मोजां मानसि ओमफ्राय मा होननानै बुंबावदों जोबनायाव जाया मुर्खुनो बियो सुद्रायनायखौ हामजाया जाय मानसिफ्रा मुर्खु देट मिन्स गियानावनो गैया बिथांमोना साननो हनोबो हाथारा एसेबो बेबायदि बिथांमोनखौ जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मुर्खु होननानै बुंदों आरोखि आरो बिथांमोना बेबायदि सुद्रायनायखौ हामजाया होननानै बुंदों आं एसे गिबियावनो होनबाय जों गोबांथार समावनो दिनै जों गोरोन्थि मावो आरो बे गोरोन्थिखौ सुद्रायनांगौब्ला जोङो गुरै मोजां बाथ्रा मोजां कमेन्टजोंसो आरो जायहा गियानखौ हामजायो बियो फेंजायो होनना बुंदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला नाथाय जायहा मुर्खु बियो सुद्रायनायखौ लाया हामजाया मिथिबायना दिनै बेबायदि बुंदों आरोखि जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला आरो मोनसेबाव थ' बेखौ मोननो हागोन जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलनिफ्रायनो आरोबाव बोसोन बिजाब 15 बालाबनि 32 सिरि Proverbs chapter 15 verse 32 बेयाव आरो बेबायदि लिरबावदों नोङो सोलोंनो हास्थायाब्ला गावखौनो नस्थ' खालामनाय जागोन बानजायनायखौ लायोब्ला नोङो गियानिसिन जागोन खनसेबाव नोङो सोलोंनो हास्थायाब्ला गावखौनो नस्थ' खालामनाय जागोन बानजायनायखौ लायोब्ला नोङो गियानिसिन जागोन मिथिबायना जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बिराद मोजां बाथ्राजों बेखौ बुंदों आरोखि ना बेबायदि लिरजादों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव मा होननानै बुंदों जुदि सोलोंनो हास्थायाब्ला सोरबा सासेनि कारेक्सन खालामनायावबो सोलोंनो हास्थायाब्ला कारेक्सन खालामजायाब्ला ना मा जागोननो जोङो नस्थ' खालामनानै लानाय जागोन गावखौनो गाव मिथिबायना मा होननानै खालामनाय जागोन सोलोंनो हास्थायाब्ला गावखौनो नस्थ' खालामनाय जागोन जोंखौथ' बिराद जोंनि देरसिन बैसोनि मानसिफ्रा जोंखौ दिनै बुजायो फोरोङो ना जोंखौ दिनै सोमजायो बुजायो बेबायदि खालामब्ला बेबायदि जागोन जोंनि बिमाफ्रा जोंनि बिफाफ्रा नाथाय बेखौ सोलोङाब्ला जोङो नस्थ' जागोन मिथिबायना मा होननानै बुंदों नोङो सोलोंनो हास्थायाब्ला गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन बानजायनायखौ लायोब्ला नोङो गियानिसिन जागोन
आं दहाय एसे गिबियावनो होनबाय जोंनि बैसोआव देरसिनफ्रा जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि देरसिनफ्रा जोंखौ इनायनो बानजायो बुजायो जुदि जोङो बेखौ लायोब्ला मा जागोननो गियानिसिन जागोननो मिथिबायना जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौ बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों दिनै जेनेरेलि आं दिनै बेखौ शेयार खालामबाय आरोखि ना बेखौ नोंथांमोनजों दिनै आङो सावरायबाय आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो मिथिनो हाबाय मोनदांबाय आरो दिनैनिफ्राय ना गियानि मानसि जानायखाय नोंथाङा सोरबा सासे गोरोन्थि मावदोंब्ला नोंथाङा गियानि जानायखाय सोरबा सासे कारेक्सन खालामनायखौ नोंथाङा मा खालामगोन नाजावनानै लागोन आरो जुदि नोंथाङा गियानिब्ला नोंथाङा फेंजागोन आरो जुदि नों बेखौबो जुदि फेंजायाब्ला जोङो मुर्खुआव गोग्लैगोन आरो जोबला सिरियाव बुंदों बानजायनायखौ लायोब्लानो नोङो गियानिसिन जागोननो आंखौबो सोरबा बानजायोब्ला आं दिनै बेखौ लायोब्ला आं दिनै साबसिन हामसिन गियानिसिन जागोन नोंथाङाबो जागोन दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ फोरोंदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर हामबायसै जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ नायग्रा साफ्रोमखौ इसोरा बोर होथों आरो साबसिन हामसिन खालामथों गियानिसिन खालामथों होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो इसोरनियाव बरसा खालामनानै बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय